Hello friends, welcome to Narzari Education Channel. सोलोंनायनि लामाखौ सोलायनानै दिनै नार्जारि एडुकेशन चेनेलआ बर' रावजोंनो नोंथांमोननिसिम फ्रि इउटुब अनलाइन कर्स लानानै फैदों। दिनै जोंनिया सानखान्थि सिरिजनि पार्ट 4 जागोन। जायफ्रा पार्ट 1 निफ्राय पार्ट 3 सिम नायाखै बिसोरखौ आं जोंनि चेनेलनि प्लेलिस्टआव थांनानै पार्ट 1 निफ्राय पार्ट 3 खौ नायनो थाखाय गुरै खावलायो आरो आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नायगोन होननानै। अके, जों दिनै स्टार्ट बानायनोसै। जों सावरायगोन दिनै सोंनाय बिदां 1.1 थानाय मोननैसो कुइसननि एन्सार आरो थियरिबो लोगोसे बेजों थियरिबो सावरायगोन जोंफोर। अके, फार्स्टआव मा होनाय दों जोंनिया नायनि। फार्स्टआव दों जोंनिया इउक्लिडनि राननाय उफ्रा खान्थिखौ बेखौ दिन्थिनो बाहायदि जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि बर्गआ माबेबा रग' अनजिमा m नि थाखाय 3m महरनि एबा 3m+1 महरनि जायो। अब्ला जोंनो मा खालामनो खोन्थादो, जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि बर्गआ जोंनिया 3m एबा 3m+1 महरनि जायो होनना फोरमान खालामनो खोन्थादो। हमबाय जोङो रग' अनजिमाखौ जुदि a होना हमना लायोबा a स्क्वेरनि फर्मा मा होनदो 3m नङाबा 3m+1 महरनि जायो होननानै फोरमान खालामनो खोन्थादो। अब्ला जों नायनि फोरमान खालामनायखौ नायनि। अके, हमबाय a आ जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमा आरो b = 3 होननानै हमना लाबाय जोङो। b माने जोंनिया मा रानजाग्रा। अके, बिनि मानखौ माने 3 होनना हमदो नोंसोर बेयाव नाय। बेयाव जोंनिया 3m दोङो, बेयाव 3m+1 दोङो, बेनि थाखायनो जों बिनि मानखौ 3 हमदो आरो बेयाव गासै मोननैल'सो दोङो, बेनि थाखायनो जोङो 3 हमदो। बेखौ आङो मानो थाखाय बिनि मानखौ 3 हमो बेखौ सिगांनि भिडिअफोराव मोजाङै सावरायनानै होखादों, बेफोरखौ नायहैबानो जाबाय। अके, जों सावरायनोसै होनबा दिनैनिखौ मा होनदो बिनि मानखौ 3 हमोब्ला बेखायनो जों मा इउक्लिडनि राननाय बिमुवारिनि फर्मुलाखौ बाहायनानै जुदि बिनि मानखौ फज'योबा मा मोनो a = 3q + r बेखौ मोनो जोङो। अब्ला जोङो मा बेखौ 1 नाम्बार समानथाय हमना लायोब्ला माबेबा रग' अनजिमा q > 0 नि थाखाय जों बिदि लिरनो हायो। अके, बेनि मानखौ बिदि लिरनो हायो आरो r = 0, 1, 2 मानोना जों मा r > 0 but less than 3 जायो जोंनिया। मानोना बिनि माना 3, r नि माना बिनि माननिख्रुइ जेब्लाबो फिसासिन जायो जोंनिया। मानोना r आ जोंनिया रानखोन्दा, बिया जोंनिया रानग्रा। रानखोन्दायाथ' रानग्रानिख्रुइ जेब्लाबो फिसासिन जायो। अके, होमबा जोङो नायदोनि। बेखायनो r नि मानखौ जोङो समानथाय सेयाव फज'नानै मा मोननो हायो, जुदि 0 बा r नि माना 0 बा a = 3q आरो r नि मानखौ 1 फज'योबा 3q + 1 आरो r नि मानखौ 2 फज'योबा a = 3q + 1 महरनि बिदि जायो। आरो जोंनिया मा कुइसनाव होनदो स्कुवेर, कुइसनाव जोंनिया बर्ग होनदो। बर्ग खालामनो थिनदो। अब्ला जों बर्ग खालामदो। मा होनदो बेखौ बर्ग खालामबा मा जागोन जोंनिया नै बिदि, आरो बेखौबो बर्ग खालामबा बिदि जागोन, आरो बेखौबो जों बर्ग खालामबा बिदि जागोन। आरो बेखौ जोङो सेफायदो 9q² मा जायो 9q² माने जोंनिया मा जागोन 9q², आरो बेखौ जोङो a + b² नि फर्माव सेफायबा बिदि जागोन 3q + 2q 3q × 3q × 1 + 1² आरो बेखौबो जों a + b² नि फर्माव सेफायबा बिदि जायो 3q² + 2 + 2 × 3q × 2 + 2² बिदि जायो। अब्ला बेखौ जों सल्भ बानायना बिदि मोनो, आरो बेखौ जोङो सल्भ बानायनानै बिदि मोनगोन 9q² + 6q + 1। बेखौ नोंसोर सल्भ बानायनानै नाय खेबसे हारसिङै। अके, आरो बेखौबो सल्भ बानायबा जोङो 9q² + 12q + 4 होननानै मोनगोन। 2² माने 4 ना जोंनिया। अके, नेक्स्टआव जोङो मा बेखौ सेफायबाय मा 3 नि सानजाबगिरि महराव सेफायबाय, बेखौ 3 खौ सानजाबगिरि लानानै। अके, 3 × 3q², बेखौ जोङो सानजाबबा बे सानिखौनो मोनफिनगोन, आरो बेखौबो सानजाबबा बे सानिखौनो मोनफिनगोन, आरो बेखौबो सानजाबबा बे सानिखौनो मोनफिनगोन। बेखौ जोङो सानिफ्राय बिदि सेफायनो हायो। अके, ओमफ्राय नै जुदि 3q² नि मानखौ जुदि k1 हमना लायोबा जों a² = 3k1 आरो 3q² + 2 नि मानखौ जोङो k2 होनना हमना लायोबा बिदि लिरनो हायो सानिखौ। अके, आरो
3q स्क्वायर प्लस 4q प्लस 1 नि मानखौ जोङो k3 होनना हमना लाबाय बिदि लिरनो हायो 3k3 प्लस 1 होननानै हमना लानो हायो जेराव k1 k2 आरो k3 आ दाजाबथाय रग' अनजिमा अब्ला जों बुंनो हासिगोन दि बेनिखायनो जों बुंनो हायो दि जायखि जाया दाजाबथाय रग' अनजिमानि बर्गआ 3m एबा 3m प्लस 1 महरनि औ नै जोंनिया a स्क्वायरनि मानानै 3k1 माने 3m आरो 3k2 प्लस 1 3k3 प्लस 1 आ जोंनिया मा 3m प्लस 1 महरनि अब्ला जोंनिया फोरमान जाबाय अके नोंसोर भिडिअखौ बुजायाखैबा स्टार्टिंनिफ्राय नायफिन अके नेक्स्टखौ नायबा बांसिन बुजिगोन नेक्स्टआवबो सेम जोंनिया बिदिनो नेक्स्टआव मा होदो नाय अके नेक्स्टआव थांनायनि सिगां जों नै मोनसेखौ नायग्रो मा होनदो बेयाव a प्लस b होल स्क्वायरनि फर्मा जोंनिया मा जायो a प्लस b होल स्क्वायरा जोंनिया a स्क्वायर प्लस ट्वाइस ab प्लस b स्क्वायर जायो आरो a प्लस b होल क्यूबआ जोंनिया मा जायो a क्यूब प्लस थ्राइस a स्क्वायर b प्लस थ्राइस ab स्क्वायर प्लस b क्यूब जायो बेखौ नोंसोर गोसोआव लाखिनांगोन अके बेयाव नैसो जानांगौमोन अके नोंसोर बेखौ गोसोआव लाखि अके नेक्स्ट कुइसनखौ नायनो जों मा होनदो बेयाव इउक्लिडनि राननाय उफ्रा खान्थिखौ बेखौ दिन्थिनो बाहायदि जायखि जाया दाजाबथाय रग' अनजिमानि खनफाना 9m 9m प्लस 1 9m प्लस 8 महरनि जायो होननानै फोरमान खालामनांगौ बेबो जोंनिया सेम कुइसन मात्र बेयाव खनफान माने जोंनिया मा क्यूब पावारखौ जों 3 होना हमना लानांगोन बेयाव 3 बानायनांगोन अके a टू दी पावर 3 जागोन फार्स्टनिया जोंनिया a स्क्वायरमोन बेयाव a टू दी पावर 3 आ जागोन खनफान दिहुननो खनफाननि महरखौ 9m एबा 9m प्लस 1 एबा 9m प्लस 8 महरनि होननानै फोरमान खालामनो खोन्थादो जोंनो अके जों सल्भखौ नायनि सल्युशनखौ माबोरै होदो अके बेयावबो सेम हमबाय a आ जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमा आरो b इक्वल टू 3 बेखायनो जों इउक्लिडनि राननाय बिमावफारिनि फर्मुलायाव जुदि b नि मानखौ 3 होयोबा बिदि मोनो a इक्वल टू 3q प्लस r बेखौ सेनाव समानथाय होबाय बेबो सेम माबेबा रग' अनजिमा q इज ग्रेटार देन इक्वल टू 0 नि थाखाय आरो r नि मानाबो बेयाव सेम b माने 3 नालाय r नि माना b निख्रुइ फिसासिन जागोन आरो लाथिख'दो समान जानो हायो अब्ला r इक्वल टू 0 1 2 मानोना r इज ग्रेटार देन इक्वल टू 0 एंड लेस देन 3 ओके r नि मानखौ जोङो से नम्बर समानथायाव फज'नानै बिदि मोननो हायो a इक्वल टू 3q प्लस 1 3q प्लस 2 अब्ला जों बेयाव केस 1 मानो लिरदो केस 1 याव केस 1 लिरदो मानो थाखाय नङाबा जोंनिया क्यूब बानायबा जोंनिया बिराद गोलाव जायो बे जागा थोनाय नङामोन ओके बेनि थाखायनो बेयाव जागा थैनि थाखाय बेखौ बिदि बानायनाय जादों थख'यै बानायनाय जादों ओके केस 1 आव जों मा a इक्वल टू 3q खौ लानोसै केस 2 आव जों केस 2 आव जोङो 3q प्लस 1 खौ लागोन केस 3 आव 3q प्लस 2 खौ लागोन ओके जेब्ला a इक्वल टू 3q जायो आरो बेखौ फारनैथिंबो जों मा क्यूबाव बानाय क्यूब फारनैथिंबो जों पावारखौ 3 बानायना हो अब्ला बिदि मोनगोन होमबा 3q होल टू दी पावर क्यूब माने मा जायो जोंनिया 27q टू दी पावर 3 आरो बेखौ जोंफोर 9 नि सानजाबगिरि महराव सेफायबा जोंफोर बिदि मोनो 9 into 3q टू दी पावर 3 ओके बेखौ जों सानजाबा बिदिखौनो मोनफिनगोन आरो बेखौ जोङो 3q टू दी पावर 3 खौ जुदि m होना हमना लायोबा बेखौ जों माबोरै लिरनो हायो 9m ओके होमबा नायदो नेक्स्टखौ नाय जेराव m इक्वल टू 3q टू दी पावर 3 आ मोनसे रग' अनजिमा m खौ जोङो रग' अनजिमा होना हमना लादो आरो केस 2 खौ नाय केस 2 आव मा दोङो जोंनिया केस 2 आव जेब्ला a नि माना जोंनिया 3q प्लस 1 जायोब्ला फारनैथिंबो जोङो क्यूब बानायना हो बेखौ क्यूब बानायबाय बेखौबो क्यूब बानायबाय अब्ला जों बेखौ a प्लस b होल क्यूबनि फर्माव सेफायगोन जोंफोर 3q प्लस 1 होल टू दी पावर 3 खौ जोङो मा a प्लस b होल क्यूबनि फर्माव सेफायबा बिदि मोनो मा 3q टू दी पावर 3 प्लस 3 into b स्क्वायर माने 3q टू दी पावर 2 into 1 प्लस 3 into 3q into 1 स्क्वायर प्लस 1 टू दी पावर 3 ओके बेखौ जोङो सल्व बानायबा बिदि मोनगोन बेखौ सानजाबजोबना हो बेखौ सानजाबा जोंनिया मा मोनो 27q टू दी पावर 3 प्लस बेखौ सानजाबा बेसेबां मोनो 27q स्क्वायर प्लस बेखौ सानजाबा जोंनिया बेसेबां मोनो 9q प्लस बेखौ जोंनिया 1 टू दी पावर क्यूब माने मा जायो जोंनिया 1 टू दी पावर 4 बाबो 1 जागोन 1 नि जेसेबांनो पावार होआ मानो जेब्लाबो 1 जागोन ओके नेक्स्टआव जों मा बेखौ 9 सानजाबगिरि हिसाबै सेफायनोसै 9 नि सानजाबगिरियाव सेफायनोसै बेखौ
अके बेयाव मा जागोन बेखौ सेफायबा 9 into 3q to the power 3 plus 3q square plus q plus 1 बेखौ जों बिदि मोनबाय अब्ला जुदि 3q to the power 3 plus 3q square plus q को जों m होना हमना लायोबा जों बेखौ बिदि लिरनो हायो अके सिङाव नाय अब्ला जोङो नै जेराव m नि माना मानो 3q to the power 3 plus 3q square plus q आ मोनसे रग' अनजिमा होननानै हमना लाबाय अके जों केस 3 आव थांनि एबार केस 3 आव मा दोङो a नि मानखौ जुदि 3q plus 2 लायोब्ला मा जेरै फारनैथिंबो जों क्यूब बानायना हो अके बेखौबो जों a plus b whole cube नि मानाव फर्माव सेफायना होबा बिदि मोनगोन 3q to the power 3q whole to the power 3 3 into 3q whole to the power 2 into 2 plus 3 into 3q into 2 to the power 2 plus 2 to the power 3 बिदि मोनगोन आरो बेखौ जों सल्व बानायबा बिदि मोनगोन मा a cube equal to 27q to the power 3 plus 54q square plus 36q plus 8 ओके बेखौ नोंसोर हारसिं सल्व बानायनानै नाय बांसिन बुजिगोन होमबानिया आरो बेखौ नाय बेनिफ्राय जोङो बेखौबो सेफायबा बिदि मोनगोन ओके आरो जोंबा लास्ट थाङै लास्टाव मा मोनखो a to the power q equal to 9m plus 8 जेराव m आ मा जोंनिया 3q to the power 3 plus 6q square plus 4q आ मोनसे रग' अनजिमा बेखौ रग' अनजिमा होमब्ला जों बुंनो हासिगोन मा अब्ला जोङो बुंनो हासिगोन बेखायनो जायखि जाया दाजाबथाय रग' अनजिमानि खनफाना 9m plus 1 एबा 9m plus 8 महरनि नै बेयो मोनसे जाबाय नियो बेयो मोनसे जाबाय आरो केस 2 आ नै जोंनिया मा दोङो जोंनिया केस 2 आ मा दोङो 9m plus 1 आरो केस 1 आ जोंनिया मा 9m होमबा जोंनिया सल्व जाबाय होमबा जोंनिया फोरमान जाबाय अब्ला जोंनिया बेयावनो फोरमान जाबाय ओके नोंसोर बेखौ बुजिदो जानांगौ बुजियाखैबा फार्स्टनिफ्राय नायफिन ओके मोनसे गोसो लाखिनो बाथ्रा गोनां बाथ्राया बेनो दिनै नाय बेखौ जायखि जाया मोननै दाजाबथाय रग' अनजिमा a आरो b नि थाखाय मा होनो HCF into LCM equal to a into b माने मा जायखि जाया जुदि a आरो b आ मोननै अनजिमा जायखि जाया रग' अनजिमा अब्ला बिसोरनि सानजाब गासैया बिसोरनि HCF आरो LCM नि सानजाब गासैनि समान जायो होनदों बर'आव होनबा नै बेखौ देरसिन आगोसार सानजाबगिरि सानजाब दुइसिन आगोसार सानजाबगिरिया मोननै अनजिमानि सानजाब गासैनि समान ओके बेखौ नाय नेक्स्टआव नायबा बांसिन बुजिगोन बेयाव मा होनदों नै मावरिन्थि 6 रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों 6 आरो 20 नि LCM आरो HCF दिहुन रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों जों मा 6 आरो 20 नि LCM खौ दिहुन होदो बेखौ नोंसोर क्लास 6 आव मोनबोखादोंमोन रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों LCM आरो HCF दिहुननायखौ ओके बेखौ 6 खौ जों सेफायनो हायो माब्रै नै 2 सानजाब 3 6 होमबा 2 आरो 3 आ जोंनिया जाबाय बेयाव 2 आरो 3 आ जोंनिया रोदा जाबाय बिनि 6 नि ओके 20 खौबो जों सेफायनो हायो बिदिनो 20 खौ सेफायबा बिदिनो जागोन नोंसोर सेफायनो रोंखागौ जानांगौ ओके बिदि जागोन जोंनिया मा 2 सानजाब 5 बेसेबां जायो 20 आरो 2 नि पावारा बेयाव सेल' नालाय मोनसे आरो 3 नि पावारा 1 नालाय मोनसे आरो 2 नि पावारा मोननै नालाय 2 जाबाय आरो 5 नि पावारा 1 नालाय 1 जाबाय अब्ला जों बेखायनो मा लिरनो हायो HCF माने मा जोंनिया देरसिन आगोसार सानजाबगिरिया मा जागोन जोंनिया मोननैयावबो मिलायनाय आरो नाथाय फिसासिनखौ लानांगोन मोननैयावबो जोंनिया मा मिलायदों 2 मोननैयावबो दोंनाया अब्ला जोंनिया 2 नि फिसासिन पावारा मा 1 खौ लानांसिगोन होनबा 2 to the power 1 होमबा जोंनिया मा जागोन HCF आ 2 आरो LCM आ जोंनिया मा मिलायनायखौ नायग्रो फार्स्टआव 2 आ मिलायदो मिलायनायनि गिदिरसिनखौ लाग्रो फार्स्टआवनो ओके गिदिरसिनखौ लाबाय आरो मिलायिफोरखौ गासैखौबो लिरजोबना हो अब्ला ओके 3 खौबो लिरबाय 5 खौबो लिरबाय नै जोंबो अब्लाबो जों 5 सानजाब जोब्बा 60 मोनो अब्ला बेनो जोंनि LCM जासिगोन ओके दानि बुंदोंमोन नोंसोरनि बेयाव मोननै अनजिमानि सानजाब गासै बिसोरनि LCM आरो HCF नि सानजाब गासैनि समान जायो होननानै बुंदोंमोन जों दानि अब्ला जों बेखौ फोरमान बानायनि बेखौ बोरै फोरमान बानायगोन नाय बेयाव जोंनिया मोननै अनजिमाया मा दोङो बेयाव दोङो जोंनिया 6 आरो 20 ओके मोननै अनजिमा आरो बेसनि LCM आ मा LCM आ 60 आरो HCF आ मा 2 होमबा HCF खौ जों लिरनोसै 2 सानजाब LCM आ मा 60 सम मोननै अनजिमाया मा जोंनिया 6 आरो 20 अब्ला बिसोर मोननैनि सानजाब गासैया समान जायो ना जायाखै नायदो बे सानजाबा बेसेबां 120 आरो बेखौबो सानजाबा जोंबा 6 खौ 20 दो 120 अब्ला जोंना फोरमान जाबाय अब्ला नोंसोरखौ आं बेखौनो गोसोआव लाखिनो होदो बे मोनसे इकुवेशनखौ गोसोआव लाखि नोंसोरो
बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय फर्मुला दिहुननो नेक्स्टआव जों बेनि बागै सावरायगोन माबोरै एप्लाइ बानायगोन बे फर्मुलाखौ अके नेक्स्टखौ नाय नोंसोरो नेक्स्टआवबो सेमानो बेयावबो मा होनदों रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदब बाहायनानै 6, 72 आरो 120नि HCF आरो LCM दिहुन बेयावबो नै 6खौ सेफायबाय आरो 72खौ सेफायबाय बिदि जायो आरो 120खौ सेफायबाय बिदि जायो खेबसे सेफायना होनाय आं 120खौ नैदो मा जागोन इयो नैदो फार्स्टआवनो फिसा हरगोन सेखौथ' हरनो हाया जों प्राइम नाम्बार नङा रोदाखौसो नांगोन नालाय नै रोदाया फार्स्टनिया फिसाया रोदाया नै अब्ला नैदो 60 आरो नैदो थांबावो 30 आरो मारै थाङो नैदो थांबावो 15 आरो 15 मारै थाङो जोंनिया नैदोथ' थांला बा नैनि गिदिरसिन रोदाया मा जोंनिया 3 होमबा 3दो थांना थाङो 3दो 5 होमब्ला जों मा मोनो नैया मोनथाम 5 3 आरो 5 नै जोंनि बिदि लाबाय नैया मोनथाम 3 आरो 5 अके बेबो सेमानो दा जोंना बेखायनो जों मा लिरनो हायो HCF आ मा गासैयावबो मिलायनायखौ नायग्रो आरो पावारा फिसासिन बेखौ लाबाय आरो 3आबो मिलायजोबो मोनथामावबो दोङो पावारा फिसासिना 1 अब्ला जोंनिया 2 सानजाब 2 समान 6 बे जाबाय HCF आरो LCM आ मिलायनायनि गिदिरसिना मा 2नि पावारा 3 आरो 3नि पावारा 2 आरो 5आथ' मोनसेल'खा होमबा 5 लायबाय अब्ला सानजाबजोबबा जों बेसेबां मोनो 360 सानजाबना नाय नोंसोर मोजाङै इखौ अके होमबा जोंनिया LCM आ बिदि जाबाय आरो HCF आ 6 जाबाय अके नेक्स्टआव नाय नोंसोर मा होदो नेक्स्टआव अके नेक्स्टआव होदो जोंनिया नै नेक्स्टआव मा दोङो नाय नेक्स्टआव होदो HCF मोनथाम अनजिमानि HCF आरो LCM नि सानजाब गासैया बिसोर मोनथाम अनजिमानि सानजाब गासैनि समान जायानो बिसोर मोनथाम अनजिमानि सानजाब गासैनि समान जाया अके बेखौ गोसोआव लाखि नोंसोरो नै जों बेयाव होनदोंमोन मोननै अनजिमानि LCM आरो HCF नि सानजाब गासैया बेसोर अनजिमानि सानजाब गासैनि समान नाथाय मोनथामनिया जाया समान मोनबायना नोंसोर बेखौ गोसोआव लाखि अके आइ होप नोंसोर बेखौ बुजिदो जानांगौ जुदि बुजियाखैबा भिडिअखौ फार्स्टनिफ्राय नायफिन आरो जायफोरा दाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ माखारैनो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो दाबाय जाहाथे गोदान भिडिअनि आपल'डफोरा नोंसोरनि नटिफिकेसनफोरा नोंसोरनियाव सिगांग्रो मोनहैयो आरो भिडिअखौ जेसां हागौ एसेबांनो शेयार खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम दिनैनि थाखाय बेखिनियानो अके नेक्स्ट क्लासाव लोगो मोनसिगोन थेंक इउ